Good morning everybody. फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायहरनायजों गोदान मोनसे भिडिअ बरायनो थाबाय। यो जों लागोनिफ्राय नुहुरनाय साहानि हिमालय हाजोखौ नुहुरनाय सिनारि बियो। ओरैबादि मोजां जादों हाजोआ। जोमैफ्रा गुफुर जि मोजां नुहुरो नै। केमेराया मोजांबा बिराद मोजां नुगौमोन। माब्लाबानि समाव ओरैबादि मोजां सिनारि नुहुरो ना हाजोखौ। गोगोम मोजां बरियानो। बेनिफ्राय हाग्रा नांबाय रायमना नेशनेल पार्क नांबाय बेनिफ्राय रायमना नेशनेल पार्क बेनिफ्राय नांबाय ओरै दा बेफोरबायदि सिनारि नुयोबा माने थुनलाइफोराव मख'नाय खन्थाइगिरिफोर बा बर' थुनलाइनि माखासे मुंदांखा खन्थाइगिरिफोर जेरैबायदि इसान मुसाहारि आरो मनरन्जन लाहारिमोननि हे जोमै बा हाजो बैफोरबादि खन्थाइफोरनि सानस्रि बा सान्थौफ्रा ओरैबादि मोजां बेरखांफैयो थारैनो जोबोद समायना आरो इंराजि खन्थाइगिरिफ्राबो बुंनाय दङ जोंहा मिथिंगानि समायना नुथाया माब्लाबाबो मानसिनि गोसोखौ गाज्रि खालामाबा दुखु मोनहोआ होनलायनाय नेचार नेभार डिड बिट्रे होनलायनाया बेफोरो थारैनो मुंख'जाथाव।